मोसौखौ माबायदि गाइखेर सेरो नै गथ'फ्रा गाइखेर फैगासिनो ओरै सोर नङा भिडिअ बानायदोंब्रा गाइखेर फोननायखौ नायनोबा नै बिदिनो फैगासिनो थिंखिनि गोदोनासो बारखायो गाइखेराबो बियो फुराफुरि एबार 15 लिटारसो होखागोन नैहायनो मेगननिफ्राय फुंलायबावो बेलासियाव 10 लिटारसो होयो गासै 25 लिटारसो होगोन इयो सानसेयावनो फैगासिनो नै फुल नै बियो सानांगौ बेखौ साबाय थानांगौ Oh. Wait. बे थैफैदों नामा? थैनोआनो बै दसे खासुंलै डिस्टार्ब खालामो बबेयो बै दिनमा र' नोंलै खालामालै माबाय थानांगौ बिलिरबाय थानांगौ गोबावनो गसंनानै मैयाबा जेबो बानायाखै बानाया जेबो नङा दे दा खासोबबा माबागोन डिस्टार्ब जागोन माबा गेलेनोसै नोंलाय दा टाइम नहीं है बच्चों Bisa kakak ya? Ya, ya. Ada lo sisi gerak. जाहोदो Nah, ya. Dorong. Cara. Gile betul ni. Mana gile je sih? आदार आरि होग्रोनानै हनै आदार दांदों नामा सोरबा लबदै माबायो बिसोरो बारलो डिस्टार्ब खालामो यार
गासैबो थांजादोंना बेखायनो बुरजा गोलैयो बे बुरजा फैयो सामब्राम मोजां थानाय मोसौआ नों खालायनांलाया खालायनाङा मेचिन गानसै दा मेचिनखौ लांलाय नोंलाय लाखाया एसे खम फैबाय नै दा दसे थाना गगासिगोन गगानाय नङा होबावगोन नि 2 लिटारसो ini bukan nama. Baik, siapa yang nak mulai saya? Beli juga di kamera ni film pangkari musuh nama. Seni yang kara deh. Ini hendak bayi. Roh. थांना खामा गैयाथ' 400 दंथ' बारा गोबाव थांबाय बिसोरो रा थाब जानायखौ लुबैयो ने बिदिनो बाराबा सौगोन नों खम जाबाय नों मोनसे दं मोनथाम मोनसे गगाबाय ने मोनथाम गगदों फैनाया एसे खम जाबाय नै फैयासै खोमा एसे फैदों ना सानै बे जाहोनायो सेखौ जोबथारनांगौ खेबनै सोलायबाय सोलायलाय जाबायलै जाबाय दंबावो बे मोननैया नै मोनथामा दंबावो गाइखेरा खाराबिना गाइखेरा ओरैनो फैबाय थायो थाइगौ गाइखेरा थाबाय थायो खालिखौनो जानाय नङा एरबाय थाबा फैगोन बियो ने टाइमावथ' फुलानो ने दाबो मोनथामाव सिथाबनासो गाइखेरासो थाइगौखौ सानदों बेनियानो
नैबेफोरावथ' नङा नै खालि बेथ' फुलथार ने गनायालाय एसे गगाबाय ने मोनथाम दंबावो नै मोनसे मोननै मोनथाम ओइ लास्टनिया गैला गगाबाय खोमालै गैला माथो नै फैयाखैनो गगाबायलै एसे फैबावदों आरो बख'नोसै बख'लाय मोननैजों दाम आखाइ मोनसे बोरै जानोलाय बन्द' खालामग्रोबा मोजां माबानांगौलै बे आहार माबानि आखाइ थाइसेनि खामानि बेखौलानो बख'नानै नायनोसै बेसेबां गदों फुरा 25 लिटारनि केननि 25 लिटारानो जाबाय खोमा खेबसेनो दे सु एसे बै माबाखौ फाइपआ जाबाय दे दे बख'लाय आदानि बारा गखाबाय बेसेबां गिदिर नाय नै इसिबां जाखाबाय गोदोनासिम गथानो नागिरदों फोदों बुंसिगोन खोमा ने इयो 15 लिटार जासिगोन आरो बुंबाय हाब बांसिन सालायबाय नै बुंबाय नै फुल Kurang lebih 15 liter terbaik. Nah, bela 12 liter bawa biye. Ini nih full. Botol lah.